बाजिदाइनथि थान्दै जख'न्दाय दुलाराय बर' फरायसा आफादनि टंलानि बे सोलोंथाइ फोथारनि सानथामनि हाबाफारिया दिनै फैयै फैयै प्राय जोबफैबाय आरो दा गेवलां मेल सोलिगासिनो दङ आरो बे गेवलां मेलाव जोंनि गाहाय आलासि महरै आसामनि आरो बर'फोरनि सासे आगोमा गेदेमा सुबुं आगुनि मेघालयनि बारग' रायजो बेंगिरि राज्यपाल आरो मोनसे समनि NSGनि आरो BSFनि डाइरेक्टर जेनेरेल रन्जित शेखर मुसाहारि सार बिथाङा दंफैयो आरो बे गेवलां मेलखौ बेखेवनानै होलांबाय आगुनि एबसुनि आफादगिरि आरो आसामनि आथिखालनि मन्त्रि केबिनेट मन्त्रि खावगोरा ब्रह्म बिथाङा आरो जिहेतु जों गिबि मन्त्रि बिथांखौ हांख्रायदोंमोन बिथाङा बेस्थ'तानि थाखाय सफैनो हायाखिसै आसामनि केबिनेट मन्त्रि सिनियर मस्ट रन्जित दास बिथाङा गिबि मन्त्रिनि जानानै बाहागो लाफैदों दिल्लीनिफ्राय प्रफेसर रमेश भरद्वाज सासे इमिनेन्ट गान्धीयान आरो सासे आगुनि भाइस चेन्सेलर बिथाङा बाहागो लाफैदों गोबां जोंनि माहारियारि गौथुमनि आफादनि बर' थुनलाइ आफाद हारिमु आफाद UBPO गोबां गेदेमा सुबुं बिथांमोना बाहागो लाफैदों थारैनो बे सानथामनि हाबाफारिया मोजाङैनो गाजा गोमजा जाफुंबाय रायजो राजाखौ धन्यबाद होदों बानजाय आफादखौ धन्यबाद होदों दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै नोजोरबारि जोंनि जिल्ला आनसलिक इउनिट स्टेट कमिटि इउनिभार्सिटि कलेज कमिटिखौ आं धन्यबाद होदों आरो दिनै फुंबिलिनि जोंनि जि डेलिगेट सिटिंमोन रेजलिउसन जों एडप्ट खालामदों गिबि खोथाया जाहैबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा बर' गोजोन गोरोबथा 2020खौ 100% मावफुंनांगौनि थाखाय भारत सरकार आसाम सरकारखौ जोङो दिनै गोख्रोङै खावलायदों आरो जिहेतु 2025 मायथाइयाव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा दतमायाव फैनानै 2 बोसोर बिथाङा टाइम लादोंमोन 2026 आरो 27 सनाव बियो जोबहैगोन आरो 27नि सिगां 100% बर' एकर्ड बिटिआरनि सिमा बारायनाय आरो जोंनि बर' अट'नमिनि बाथ्रा समस्ति बांहोनाय बर' कसारि काउन्सिलनि पूर्णांग मर्यादा ST हिलनि मेटार स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन आरो NDFBनि रन्जन दैमारिखौ लानानै साद' बिथांमोनखौ जेलनिफ्राय हगारनाय केस उइड्र खालामनाय गासै बिथिंखौ जोङो दिनै गोख्रोङै दाबि दैखाङो सोलोंथाइनि बिथिङाव मोनफ्रोमबो गामि आरो सुबायाव बिमा जोंनि आइ आरो जोंनि फरायसा माने बे गासैखौबो स्टुडेन्टफोरखौ लानानै बिमाफोरखौ लानानै जोङो मोनसे एवारनेस मिटिं खालामगोन आरो स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन टिचार एपइन्टमेन्ट आथिखालाव स्कुल मार्जारनि नटिफिकेसन थांबाय थादों बेखौ माबायदि जोङो स्कुलखौ फोथांनानै लाखिनो हायो बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसाफोरा खामानि मावगोन ड्राग्स जौ जुवा जे समाज बेरेखा हाबाफारि बेखौ गोख्रोङै जोङो माने होबथानो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावगोन ट्राइबेल बेलेग ब्लकनिफ्राय लानानै बर' आरो ट्राइबेलनि हा हुखौ रैखाथि होनांगौनि थाखाय जोङो जाहाथे खुनु कारनाव माने जोंनि ओनसोलाव जायफोरा बनाफाइड सिटिजेन नङा जायफोरा भारतीय नागरिक नङा बिथांमोना जाहाथे हानि अधिकारखौ मोना जेनुइन इन्डियान सिटिजेन आरो बनाफाइड सिटिजेनासो जाहाथे मोनो आरो बेलेन्ड ब्लकआव जायफोर प्रटेक्टेड क्लास बिसोरल' मोनगोन नन प्रटेक्टेड क्लासा मालाबा मोना फरेस्ट राइट एक्टआव हा मोननांगौनि गासै बिथांखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावगोन आफादारि बिथिङाव एबसुखौ गोख्रों खालामनो थाखाय जोंनि जिखिनि आनसलिक जोंनि जिखिनि इउनिट जेराव एसे दुर्बल जानानै दङ बेखौ गोख्रोङै दाफामफिननाय आरो नेपालाव दुलाराय बर' फरायसा आफादनि इउनिट बांलादेशआव दुलाराय बर' फरायसा आफादनि इउनिट आरो वेस्ट बेंगल स्टेट कमिटिखौ स्ट्रेंथेन खालामनायनि थाखाय जोङो गासै बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावगोन बेखिनि थांखि माखासेफोरखौ जोङो लादों आरो बड'फानि सान्थौ आरो सानस्रि फिलसफिजों दुलाराय बर' फरायसा आफादा गायदेड जातीयताबाद जाति सत्ता आरो जाति स्वाभिमाननि थाखाय एबसुआ 1%बो जोङो दोरोदालासिनो जोङो कन्टिनिउआस मोनसे प्रसेस माहारि दानाया जिहेतु मोनसे कन्टिनिउआस प्रसेस आरो एबसुआ दुर्बल जायाखै लोरबां जायाखै लोरबां जानायनि बाथ्रा गैया सोरबाया जोंखौ जिखि बुङा मानो एबसुनाय आफादा माने रलिं स्टोन गेदार नो मस माने खारबाय थानाय अन्थाइया जेरै बादामालि खाया माराम जाया बेबायदि एबसुआ नेभार एन्डिं मोनसे जेनेरेसन जोंनि स्कुलनि कलेजनि इउनिभार्सिटिनि फरायसाफोरानो एबसुनि मेम्बार आरो जायफोरा फरायखांबाय संबिधान मथे फरायनाय जोबनायनि उनावबो एबसुनि बिबान लानानै जाति सिबिनाय माहारि दानाय माहारिनि हाबा मावलांनो हायो गोजोन्थों।